हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ नोंथांमोननिसिम लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ दासिमबो जुदि गोदानै नायगासिनो दं अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांग्रो मोनहैनो हायो दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनै जाम्बी फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारनि आन्डाराव फैनाय आरो डाइरेक्टर बिथां प्रबिन बर' बा मैथा बर'नि नाजानायाव जोनोम मोननाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि स्ट'री एन्ड स्क्रिप्टखौ होदों गोजोन बर' बिथाङा दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि मुङानो जाहैबाय अख्रांनि हाथरखि दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जेबी फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला अख्रांनि हाथरखि आबुं बर' सावथुननि एपोइज्ड भिडिअखौ दायो नोंथांमोननिसिम शेयार खालामना होबाय दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोनहा दासिमबो जुदि बे अख्रांनि हाथरखि आबुं बर' सावथुननि एपोइज्ड भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायनो हागोन दे लोगोफोर स' लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर स' नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै चेक खालामना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' नोंथांमोना सोंहरबाय थायोमोन दि एपोइज्ड भिडिअखौ माब्ला रिलिज खालामगोन होननानै फाइनाली लोगोफोर जेबी फिल्म प्रडाक्शना दायो एपोइज्ड भिडिअखौबो नोंथांमोननिसिम रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर स' जाय नायाखै अब्ला जेबी फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों बे अख्रांनि हाथरखि आबुं बर' सावथुनाव गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों होननानै बुङोब्ला स' लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों नेरसोन आरो लिना दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां मुंदांखा बर'नि आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर स' लोगोफोर बिथांमोनानो जाबाय थाख्लाय रुबुल जेसुस प्रबिन बिष्णु राकेश सनालि सन्तोष जनिमा सरिति परशुराम रैरु पल्लबी आरो पार्बती दे लोगोफोर स' लोगोफोर बिथांमोना अख्रांनि हाथरखि आबुं बर' सावथुनाव गुबैयै फाव खालामदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोननो आं सिगाङावनो खिन्थाखादों दे बे भिडिअनि स्ट'री एन्ड स्क्रिप्टखौ होदों गोजोन बर' बिथाङा दे लोगोफोर आरो डाइरेक्शनखौ होदों प्रबिन बर' बा मैथा बर' बिथाङा दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे अख्रांनि हाथरखि आबुं बर' सावथुननि एपोइज्ड भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना जेबी फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बा आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअस फैनो गोनां माखासे आबुं बर' सावथुन बा एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो हागोन दे लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे।